So hello, logoफोर आङो दं क्लेन्टन दा जों सानैजों थांनाय रायजों जाबाय जों रायमनायाव दखानाव नायलांदो आरोना माबाफोर बुङो Sorry. How are you? होनदो How are you? I'm fine. दा जों थांनो आरोना नायलांदो जोबजासिम जों थांगासिनो दायो रायमनायाव नायनो हागोन जोंनि गामिखौ हरै दं जाहैबाय रिजर्ट दं हरै रायमना जांगल रिट्रिट रिजर्ट दं होननाय ओइ जाजोबबावबायलै बाइकजों आना जाजोबबावबायलै जिहेतु मानसिथाव मोनसेखौ फुल मोनसेया माइ दं नोङो माइ दखानाव वारिनाव रायमनायाव आरोना दखानाव जासिगासिनो जोङो थांनानै आं जेबो जायाखै आरो बाबाय जानोनो माने ओंखाम जानो फैखादों नालाय आरो गेसबो जानाय मोननायाव फुरि जाला ओंखाम जायाखै आं